गेजेराव काबादि खेला जासिगोन जोंनिया आरो जायफोरा भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनो भिडिअफोरखौ नायबाय थाबानो जाबाय आरो आइजोफोरनिनो काबादि खेला जासिगोन जोंनिया मतलब क्या है एक मिनिट दंबावो खेलाया जोबसिगोन untuk plus खालामदों धर ओइ धर kamu mukul aja খেলা করে এসে দেখাই নেই betul Pak kasih. Itu prize. Mana harus sudah ke? Di rumah naibannya.
भोसड़ी के, मरना तेरे को डर नहीं लगता? Video जुदि नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो साइकेल आइनो खारबाय दं आलि गेजेर नेवलाय नागिर खारदों